सानसे नष्ट जागोन आरो सिखांफिननो हाथारनाय नङा बे खोथाखौ जाय बिथांमोना बुंबाय बिथांमोना गावनि खुगाजों दिनै इसोरनि सिगाङाव इसोरनि गोथार बाइबेलनिफ्राय सिखार लाबाय बियो आरो गले गले दुष्ट खामानि गले गले गाज्रि खामानिखौ मावबावनाय नङा बे जों फोथायबाय बे एखे बिनि गाहायाव मोनसे खोथा बुंनाय दङ धोरोमिया मानसिनि सासननि सिङाव थानानै मानसिफ्रा गोजोननाय मोनो आन्थाय दुष्ट मानसिया मानसिनि सासननि सिङाव थायोब्ला दाहा खालामो दा जोङो बे खोथाफोरखौ आरोबाव आं मोनसे फरायबावनो लुबैदों बे एखे बोसोन बिजाबनिनो बैथिं हारुदु गेलेगासिनो दं अननानै नाय बोसोन बिजाब 1 अध्याय 7 बेखौबो जों बयबो मिथिगौ फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि मूर्खफोरहा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया बे खोथाखौबो दहाय फरायबाय आरो बिमा बिफाफोरनि बागै बोसोन बिजाब 22 अध्याय 6 बेखौ आं बुंगोन फरायगोन माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव बियो गोसोखांफ्लायबाय थागोन आरोबाव आं बिमा बिफानि थाखाय बे मोनसे सिरिखौ फरायनानै दोनगोन एफिसियान्स 4 सिरि बिमा बिफा do not provoke your children to anger नोंनि गथ'फोरखौ ओरैबायदि खामानि माव ओरैबायदि दाखालाम बेखौ राग जोंजासिम थारमाने गथ'खौ राग जोंनायसिम बायद' दाखालाम but नाथाय bring them up in the discipline and instruction of Lord नाथाय बिथांमोनखौ बे गथ'साफोरखौ इसोरनि खान्थिनि गेजेरजों फोरबोनि खान्थिनि गेजेरजों फेदेरबो फोलावबो बे खोथाखौ बुंदों जोंनि इसोरनियाव गुसुं आरज खालामनि अनसला जिसु ख्रीष्ट आफाखौ बे समाव हाजासे हामबाय होदों प्रभु आफा नै जोङो बे समाव नोंनि थिङै नायहरदों प्रभु आफा जों जि सिरिफोरखौ फरायबाय नों बे सिरिफोराव थानानै जोंजों नों खामानि मावदो नोंनि फिसाफोरनि खोमाखौ नोंनि फिसाफोरनि गोसोनि दरखौ आफानो खेवनानै होदो जिसु ख्रीष्टनि मुङै बिबार आमेन जाया गले गले बानजायनायखौ लाया बे सानसे नष्ट जागोन आरो सिगांफिननो हाथारनाय नङा बे खोथाखौ जोङो सिखार लाबाय आरो जों बुंबाय जोङो नम्र जानांगोन जोङो नम्रथा जानांगोन बे खोथाखौबो जों दहाय फुङाव रायज्लायबाय आरो जोङो बायद'था जानांगोन जों इसोरनि सिगाङाव जोङो नम्र जानांगोन इसोरनि सिगाङाव नम्र जानांगोन जोंनि गिदिरफोरनि सिगाङाव जों नम्र जानांगोन जोंनि मण्डलीनि सिगाङाव जों नम्र जानांगोन जोंनि गासैबोनि सिगाङाव जों नम्र जानांगोन जों गिदिरखौ मान होनो रोंनाय जानांगोन जेब्ला जों गिदिरखौ मान होनो रोंनाय जागोन जेब्ला जोङो सासेया सासेखौ मान होनो रोंनाय जागोन जेब्ला जों सासेया सासेखौ सिनायनो रोंनाय जागोन अब्लानिया इसोराबो जोंखौ सिनायनाय नङा इसोराबो जोंखौ जेब्ला जों गाबज्रिगोन जोंखौ सेंनाय नङा बेनिखायनो दिनै बे एखे खोथाखौनो जोंखौ बुंबाय थादों बे एखे बोसोन बिजाबा जोंखौ गोबां बोसोन होबाय थादों जोंखौ बोसोन होदों जोंखौ बानजायनायखौ लाज्लायनो थिनदों जोंखौ नम्रथा जानो थिनदों जोंखौ इसोरनि खान्थिजों सोलिनानै संसार थानो थिनदों जोंखौ संसारनिफ्राय थख' खालामनो थिनदों जोंखौ संसारनिफ्राय थख' जानानै थानो थाखाय थिनदों जोंखौ बै फेग्रा बै जावलिया बै गोदाव सोराव बै खोमसियाव थाबायग्रा बै हांथायाव थानानै थाग्रा मानसिफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो थाखाय जोंखौ बे बोसोन बिजाबा हांख्रायहरदों जोङो बे बोसोन बिजाबनि हांख्रायनायाव जोङो दंना गैया जोङो बे बोसोन बिजाबनि थिननायाव जोङो दंना गैया जोङो बे बोसोन बिजाबनि बोसोन होनायखौ जों फालिनो रोंदोंना रोङाखै जों गावखौ एसे दांग्रोमनानै नायनि जोङो दिनै खुगाजों सिमान लाबाय जों गले गले बानजायनायाव नष्ट जागोन लायै मानसिया नष्ट जागोन होननानै जों गावनि खुगाजों जों दिनै बुंबाय अब्लानिया जोंनि गेजेराव सोरबा दङ नामा मण्डलीनि पास्टर मण्डलीनि डिकन मण्डलीनि सेक्रेटारि मण्डलीनि प्रेसिडेन्ट जाना बिथांमोना गले गले न'खराव थांनायावबो बियो दिनै जुमाय लोंदों बिथाङा दिनै जुवा गेलेदों
बिथाङा दिनै गाज्रि खामानियाव उन्दुनानै थादों बेफोरबायदि जोंनि न'खराव जोहोलाव सिख्लाफोर दङ नामा दाबो बिदि दङब्ला जों सिखांनानै फैनि बिदि दङब्ला जोङो बै हाखरनिफ्राय जोङो उथिनानै फैनि जोङो बै हाखराव जों मानो उन्दुबाय थानो बै एसेयाव हाखराव जों मानो उन्दुनो जोंनि थैनायनिफ्राय बोखांनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागै थैखांखाबाय बियो आरोबाव सेकेन्ड टाइम नोंनि आरो आंनि थाखाय थैनाय नंलिया बियो फैसिगोन नोंखौ आरो आंखौ लांनो थाखाय बेनिखायनो जों फैनि जों सिगां जानानै फैनि जों दैदेनबोनि जोंनि खाथियाव गोबां जोंखौ सिनायनो मोननाय मानसिफोर दङ जाय बिथांमोना जोंखौ सिनायो बिथांमोना स्राबनि मानसि नाथाय बिथांमोननि आखला जोंनिफ्राय मोजांसिन नङा जुदि जोंनि आखला बिदि जायोब्ला जोंनि मण्डलिया 24तानिफ्राय बारा जानाय नङा जोंनि मण्डलिया 24तानिफ्राय बारा जायाब्ला इसोरा जोंखौ दाय हमगोन जुदि जोंनि आखला हाखरावनो उन्दुनानै थायोब्ला जुदि जोंनि आखला सैमाजों समान जायोब्ला जुदि जोंनि आखला जुनारफोरजों समान जायोब्ला जोंनि मण्डलिफोरा आमटेका एरियायाव दिनै 24ता दं बेनि मोनसेबो बारा जानाय नङा जुदि जोङो 24ताखौ जोङो बारायनो लुबैदोंब्ला जोंनि आखलखौ जों फोसाबनांगोन जोंनि उन्दुनायखौ जों सिरि मोननांगोन जोंनि अलसियाखौ जों खामानि मावख्रुबनांगोन जोङो मोजां हाबाजों मावनांगोन जोङो मोजां सिन्ताधाराजों खालामनांगोन जोङो अनज्लायनायनि गेजेरजों जोङो थानांगोन जोङो न'खराव आरज खालामलायनांगोन जाय न'खरा खौसेयै आरज खालामनो हाया बे न'खरा खौसे थानो हाया जाय न'खरा खौसेयै आरज खालामो बे न'खरा खौसे थानानै थानो हायो बेनिखायनो आं बुंनो लुबैदों दिनैनि बे मोनाबिलियाव बेयाव नुजाफैनाय गासैबो ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय जोंनि जोहोलाव सिख्ला आरो न'खर गासैखौबो नोंथांमोना न'खराव खौसेयै आरज खालामो ना खालामा जुदि खालामाब्ला बे सर'खौ खालाम जुदि खालामाब्ला नोंथांमोना लाजियो जुदि नोंथांमोना न'खराव फिसा फिसौ बिहामजो बिखुनजो जुदि ज' न'खराव जुदि आरज खालामनो हायाखैब्ला आं बुंगोन बिथांमोना लाजिदों बे लाजिनायखौ ज्राब गार 10 मिनिट नोंथांमोना न'खराव हान्थु खरायनाय इसोरनाव सानफ्रोमबो हराव आरज खालाम नोंथांमोननि न'खराव खौसेथि फैगोन नोंथांमोननि न'खराव गोजोननाय फैगोन नोंथांमोननि न'खराव जौगानाय फैगोन नोंथांमोननि न'खराव रंजानाय फैगोन मानोना बे बुहुमाव आरजनिफ्राय देरसिन आगजु गाज्रिजों नांग्रा जेबो बुस्थु गैया बे बुहुमाव गाज्रि आत्मानिफ्राय होखारनो थाखाय आरजनिफ्राय देरसिन आगजु जेबो गैया जों आरज खालामनांगोन आरजआ जोंनि गोहो मेथाइयाव लिरनाय दङ मेथाइयाव खननाय दङ नोंनि मुंखौ गाबज्रियोब्ला नोंनियाव जों आरज खालामोब्ला गोजोननाय मोनो नंगौ मोनसे समायाव आंबो भुगिनानै दङमोन मोनसे समायाव आंबो गोसोनि बेराम गाज्रि सिन्ताधाराजों गिनायजों आं भुगिनानै दङमोन आं बेफोरबायदि गसंनो आं हालिया जाबायमोन बेफोरबायदि गोबां मानसिनि गेजेराव आं खोथा बुंनो आं हाया जाबायमोन बेफोरबायदि गोबां मानसिनि सिगाङाव आं गसंनो आरो आं थानो हाया जाबायमोन मानसिनि आवाज खोनायोब्ला गोबां आवाज खोनायोब्ला आं गिखांनाय मोनोमोन बिखा दोरफो मोननाय फैयोमोन आं मिथिगौ आं बेसेबां गोग्लैसोदोंमोन आंनि मोखाङा गोजोन गैलियामोन आंनि मोखाङा बायग्लिबायमोन आंनि मेगनाव जेबो आसा गैलियामोन आंनि मेगनाव जेबो हप माने आसा मिजिं जेबो गैलियामोन आं इयुनखौ नुवाखिसैमोन आंनि गोसोआव मात्र थैनाय बेखौल' आं सानोमोन गिनाय मोनोमोन मात्र गिनायनि अनगायै जेबो गैयामोन मानो जादोंमोन जेब्ला इसोरनाव आरज खालामबाय गोबां सम लादों इसोरा खनसेयैनो फिननाय होआखै आं बेखौ सिदा बुंगोन इसोरा खनसेयैनो फिननायखौ होआखै गोबां डक्टराव थांबाय गासैबो डक्टरा बुङो नोंहा जेबो बेमार गैया नाथाय साइकोलजिकेल प्रब्लेम माने गावनो गाव साननानै गियो गोबां गामिनि मुलि आफाया बायदि रोखोमनि ओरै मुलि लानानै थांदों आं थांदों गुवाहाटी आं थांदों कुचबिहार क'क्राझारनि डक्टर जोबजोबदों बङाइगावनि डक्टर फ्राय थांदों आङो जेसेबां एमडि दङ मेडिसिन डक्टर जायफोरा आं एमबिबिएस नायजायाखै आं एमबिबिएस नायजाया आं एमडिजोंसो नायजागोन गोसोआव सामवेर आंनाव माबा मोनसे गिदिर बेमार जाबाय बिदि मोनसे साननानै गिनाय फैदोंमोन बे सिन्ताधारायाव आं गोलैदोंमोन
Salom Bible College-नि फरायसाफोरा आंनि काहानिखौ मिथिगौ बिथांमोना गाबै आंनि बागै पर्टालाव फैनानै आरज खालामोमोन आंनि बिदाजों लोगोसे Salom College-नि प्रिन्सिपाल बिथाङा आंनि थाखाय आरज खालामदों आंनि थाखाय आदै आंखेबा फास्टिं थादों आङो थुक्राझाराव प्रेयार सेन्टाराव आं सप्तासे आं थाफैदों बेफोरबायदि अबस्थायाव आं गोग्लैदों आङो डक्टरा आंखौ साजेसन होदों नों थांदो शिलंआव नों एसे बेरायनानै फैदो जाहाथे गोसोफ्रा बायरायाव थाङोब्ला एसे मोजां जायो नों बेयाव एसे थांदो गावनि डक्टरा आंखौ बेबायदि बुंदों दा बिदि बुंनायाव शिलंआव थांनो थाखाय आं जुलाइ मासाव जों थांदों आं सानै साथामजों थांनो थिनानै न'खरनि बेसेबांबा गोबां मानसि लानानै थांदों 8 जन लानानै थांदों 8 जन माने गियो थांबाय फैबाय गुवाहाटीआव थाफैफिनबावबाय फैबाय जेबो जाया बे एखे दानिया फास्टिं थाबाय आरज खालामबाय इसोरनियाव ओरै आङो साउथ आफ्रिकायाव आं मेल खालामहरदों आङो ब्रादार जशुआ फ्रेंकलिन बिथांनाव आं आरज खालामनो थाखाय मेल खालामहरदों बिथाङा आंनो रिप्लाइ खालामदों गुवाहाटी प्रेयार सेन्टाराव आरज खालामनो आं खावलायहरदों आंनि लागै आरज खालामदों जोबथारनायाव आदै आंखेबखौ आं जोंनि थाग्रायाव आं लिंहरदों हरसे थादों आरो बेबादिनो जोंनि लागै आरज खालामदों आंनि लागै आरज खालामदों लासैयै आं मोनसे खोथा बुंदों आफा नों आंखौ नोंनि खामानियावनो आंखौ बाहायफिन जेब्ला आं बे खोथाखौ बुंदों जेब्ला आं गावखौ इसोरनो आं खोन्थाफिनदों आं जासिदों नों आंखौ बाहाय मानो नों जेबो प्रग्राम होआखै नों आंखौ बाहायनो गोसो गैलिया नामा आरो नों आंखौ बाहायनो गोसोब्ला आंखौ नों बे बेमारनिफ्राय फाहाम जेब्ला आं बे आरजखौ खालामदों प्रथम आंखौ बे एखे आमथेखा एरियानिनो बै आनन्द जानाय स्ट्रिटआव खोथा बुंनो थाखाय इसोरनि राव रायज्लायनो थाखाय आंखौ प्रथम लिंहरदों बेमारनि उनाव प्रथम इसोरनि सिगाङाव फोर बोथोर जानानै गसंनाया आंनि बे अब्लाबो आं मोजां समाव बे समाव आं एसे दंबावोमोन बेनि उनाव आंखौ मिशनाव इउथ कमिटि आंखौ लिंहरबाय आं बेयाव फैबाय बेनि उनाव बामोनगाव एरियायाव लिंहरबाय बामोनगाव एरियायाव थांनो हायाखिसै मानिबा ओरै जाबाय बेनि उनाव बायदि गुबुन प्रग्रामनि थाखाय लिंहरबाय नाथाय लकडाउननि थाखाय थांनो हायाखिसै इसोरा गावनि फिसाखौ इसोरा नै जेब्ला सारेन्डार खालामबाय नों आंखौ नोंनि खामानि मावनो थाखाय बाहायनो गोसो जामारदोंब्ला नों आंखौ फाहाम इसोरा फाहामबाय बेदर जानो गोसो जाया ओंखाम जानो गोसो जाया बायदि रोखोमनि दा बेफोरबायदि मोनसे बेराम मानसिनि जिबनाव मालाबा दावखोनाय बासायनाय बेफोरबायदि रोखोमनि बेमार फैयो बेफोरबायदि मानसिनि जिबनाव परीक्षाफोर फैयो बेफोरबायदि मानसिनि जिबनाव आनजादफोर फैयो नाथाय जों गसंथेनांगोन जों माब्ला गसंगोन जोङो इसोरनि रावजों इसोरनि बोसोनफोरनि गेजेरजों इसोरनि बुंनाय रावखौ थुलुंगा होनानै आं फुंखुङाव देहेन होयोमोन मानसिफ्रा आंखौ रायखांग्राजों थांनो थाखाय आंखौ थिनदों आं बुंदों ओहो आं मानो नायखांजानो आंखौ मानसिफ्रा मेडिटेसन खालाम होननानै बुंदों नाथाय माखासे आंनि मोजां लोगोफ्रा साजेसन होदों नों जिहेतु ख्रिस्टियान नों फुङाव सिखांनानै नोङो बाइबेल फराय यस राइट ट्रेक आं बे खामानिखौ मावदों फुङाव सिखांनानै हान्थु खरायनानै खमावनो मोनथाम मोननै इसोरनि गोथार बाइबेलनिफ्राय हरसेनि फरायोब्ला गोसोखौ रेजें मोनोमोन रंजानाय मोनोमोन बै गोसोखौ नागिरफिननो हाया बेयो दसे रेजें मोननानै आरोबाव थांफिनोमोन बायदि रोखोमनि बिदि गोजौ गाहाय जादोंमोन जिबनाव नाथाय इसोरा गावनि फिसाखौ मालाबाबो लाजि फोनाङा इसोरा गावनि फिसाखौ मालाबाबो दुखु होआ इसोरा गावनि फिसाखौ मालाबाबो खलाय खालामा बेनिखायनो जोङो पेटरनि 5:10 जों नाय humble yourself therefore under the mighty hand of God so that at the proper time he may exalt you right time proper time जोंनि right timeआव मोनसे खोथा बुंनाय दङ before the time and beyond the luck माने मा बुंनाय जाखो बियो समनि सिगां जेबो खामानिया थिग जायानो
आरो मोननांगौनि बारा जेबो जाया। आं बे उदाहरनजों आदैया जोंखौ दहाय बुंबाय थादोंमोन उन्दै समाव हाबा जानो नाङा, समनि सिगां हाबा जानो नाङा। आं बे खोथाखौ बुंनो लुबैदों। जोङो बै समाव जों जेब्ला उन्दैमोन, गोबां मानसिफ्रा जोंनि बैसोनि मानसिफ्रा मिथियो बे खोथाखौ। जों जेब्ला उन्दैमोन जों बिराद खान्थाल फिथाइ जायोमोन। खान्थाल बिफाङाव गाखोनानै खान्थाल फिथाइखौ थाब मोनथों होननानै जोङो साफ्रे साफ्रे दोनोमोन। जेब्ला साफ्रे साफ्रे दोनो बे खान्थाल फिथाइया थाब मोनो, नाथाय जायोब्ला जेरैबायदि गोदै जानांगौ बेबायदि गोदै जायामोन। बुजिदोंना खोथाखौ? माने समनि सिगां जों थाब जानो लुबैनानै बे खान्थालनि देन्थाखौ जोङो साफ्रेनानै दोननांगोन। बे जाहैबाय समनि सिगां जानो लुबैनाय, नाथाय दैफुबु जायो। दा बेनिखायनो समनि सिगां जोङो जेबो मोननो हाया। समाव at the proper time, exactly at the proper time नोंथांनि गासैबो खामानिया जाफुंगोन इसोरनि अननायनि गेजेरजों। बेनिखायनो जोङो इसोरनि सिगाङाव जोङो साबमिसिभ जानांगोन, जोङो हाम्बल जानांगोन। जोङो जेब्ला दुग्गा जागोन, Proverbs 11:2 when pride comes then comes disgrace, but with the humble is wisdom. मोनसे ओरैबायदि बुंदों, जेब्ला जोङो दुग्गा जायो, जेब्ला नोंनाव दुग्गाथिया फैयो, जेब्ला नोंनाव सुबुला जानाया फैयो, when pride comes then comes disgrace. अब्लानिया disgrace माने अननाय गैयै, अहंकार, अननाय गैयै, ग्रेस गैयै, disgraceआ फैयो। नाथाय with the humble, नम्रतानि गेजेरजों wisdom फैयो, गियाना फैयो। बेनिखायनो जोंखौ दुग्गा जानायनिफ्राय गोजानाव थानो थिनदों। जोंखौ दुग्गा जानायनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो थाखाय जोंखौ बाइबेला, गोथार बाइबेला थिनदों। Proverbs 11:2 बेखौ नोंथाङा नायनो हागोन। Hebrew, Ibrayari, Babalab 9:9. Although he was a son, Jesus Christ, although he was a son, he learned obedience through what he suffered. Judio, Jesus Christwa इसोरनि फिसा हौवामोनब्लाबो, Jesus Christwa जुदियो इसोरनि एकदम सिदा सिदी फिसा हौवामोनब्लाबो, he learned through suffer. बिथाङा Jesus Christwa सैसोनो गोनां जादों आरो सैसोनायनि गेजेरजों नोंथांनो आरो आंनो लेसन होदों। बेखायनो आं दहाय एसे सिगाङावबो बुंदों फुङाव, जिसु ख्रिस्टआ जेब्ला बुजादोंमोन, जिसु ख्रिस्टआ जेब्ला हाजिराव जादोंमोन, जिसु ख्रिस्टआ जेब्ला मुजुफब जादोंमोन, फंसेबो रिप्लाइ होआखै। नाथाय बे एखे जिसु ख्रिस्टनिनो बिमा मरियमा रुखु रुखु गाबदोंमोन, हांमा सुरहाब सुरहाब गाबदोंमोन, बिखा सौयै सौयै गाबदोंमन। हाय मानो जाखो बिदि? बेखौ बिदि दाखालाम, निश्चय बुंदों जानो हागौ बै समाव, बेखौ दासिथार बुंदों जानो हागौ, जिसु ख्रिस्टनि सेलाफ्रा बादा होदों जानो हागौ, बियो दाय मावाखै, बेखौ दासिथार, बेखौ दाबुसै, बांद्रायबाय बादा होदोंमोन जानो हागौ अननायजों। जाबाय जिसु ख्रिस्टनि ख्रिस्टखौ बुलायनो थाखाय बिसोरखौ मनोब्ला सिग्लिजोबगोन आं सानदोंमोन जानो हागौ डिसाइपलफोरनि गोसोआव, जिहेतु बिसोरो मानसि। इभेन मरियमनि गोसोआवबो सानदोंमोन जानो हागौ, बिमा जानायखाय जाय दुथांफ्रा जिसु ख्रिस्टखौ दोखो दोखो बुग्लिबाय, अना खाना बुग्लिबाय, दुखु मोननायजों गोसोआव बिथांमोनखौ साव होदोंमोन जानो हागौ मानसि। नाथाय जिसु ख्रिस्टआ 100% इसोर जानायखाय जिसु ख्रिस्टआ गाव साजा मोनदोंब्लाबो साजा होग्रा मानसिफोरखौ जेबो बुङाखै। The symbol of kindness. बेसेबां sacrifice, बेसेबां गिदिर अननाय, बेसेबां गिदिर आंगो, मानोथो for you and me, आंनि आरो नोंथांनि थाखाय। जिसु ख्रिस्टआ फंनैसो जुदि कुइसन खालामोब्ला कि जाने बेबायदि अबस्था जानाय नङामोन। जिसु ख्रिस्टआ साफ्रिखयोमोनब्ला, बुजायामोनब्ला कि जाने बे अबस्थाजों जों बे थासारियाव जों फैनो हानाय नङामोन। हागौमोन इच्छा जायोब्ला फंसे खोथाजोंनो गासैखौबो सिथारनो हायोमोन, मानोना गोहोआ इसोरा बिनो एक्टियार होखादोंमोन।
नाथाय जि थांखिखौ इसोरा जिसु ख्रिस्टखौ मावफुंनो लागै हरबाय right time at the very proper time exalt खालामनो थाखाय नोंथां आरो आंनि जिबननि थाखाय बेखौ लेंबाय होबाय दा बेनिखायनो नम्रता जायोब्ला बेसेबां सेक्रिफाइस खालामनो हायो दा आं मोनसे सल' खोन्थानि बिफा आरो फिसाज्लानि सोमोन्दो न'खरनि सोमोन्दो माबोरै जायो सल' खोन्थागोन आधा घन्टासो आंनि टाइमनिफ्राय आं एसे बारलांनो हागौ मोनसे मेनेजारियेल पस्ट होनना बुंदों मोनसे कम्पानिनि गिदिर व्यक्तिया इन्टारभिउ होनो थांदों आरो खोनासं मोजाङै सासे मेनेजार पस्टनि थाखाय मोनसे कम्पानियाव इन्टारभिउ होनो थांबाय जेब्ला इन्टारभिउ होनो थांबाय बिथाङा इन्टारभिउ बर्डआव हाबबाय बे इन्टारभिउ होनाय समाव एक्सपार्ट सासे बसआ बिथांखौ बुंबाय बिथांनि गासै सेहेराफोरखौ नायनानै बिथांखौ बुंबाय नों खाथियाव फै जेब्ला खाथियाव फैबाय बेखौ नायनानै बिनि गासैबो डकुमेन्टसफोरा थिगैनो दङ बिनि फरायनाय बिनि गासैबो स्मार्टनेस गासैबो थिग कम्पानिनि थाखाय बिथाङा फिट दा बिथांखौ हेन्डशेक लाबाय हेन्डशेक लानाय लोगो लोगो बिथांखौ बुंबाय इउ गो बेक नोंथांनि न'खरनि आखाइखौ नों नाय नोंथांनि बिफानि आखाइ आरो सों नोंथांनि बिफानि प्रफेसना मा बुजिनो हायाखै जोहोलावा मा बुंनाय जादों जेब्ला बसआ बुंबाय अब्ला बियो उपाय गैया न'आव थांनानै बे गावनि बिफानि खाथियाव थांनानै बिफानि आखाइखौ दांहैबाय बिफानि आखाइखौ जेब्ला दांबाय बिफानि आखाइया ओरैबायदि अबस्था एम्बु सिथ्रफोर बायदि दांनानै बियो गाबदावबाय मानोना बिफानि आखाइखौ माब्लाबाबो दांफेरामोन अब्लानो जेब्ला बे बेखौ बै बसआ बै कम्पानि बिगोमाया मानो दांनो थिनदों बेखौ बे फारि सानबाय बे अब्लानिया बिफानि आखाइखौ दांनानै सिब्र' मोननायखाय सोंबाय आफा नों मा खामानि मावो फिसाज्लाया बिफानि खामानिखौ अब्लासिम मोनथिया फिसाज्लाया बिफानि खामानिया जुदि मोजांब्ला बेखौ मानसिनि सिगाङाव खोन्थानो लाजिया नाथाय फिसाज्लाया बिफानि खामानिया जेब्ला हाजों गेलेनाय खामला मावनाय सोरनिबा थेला बोनाय बेखौ खोन्थानो थाखाय लाजियो बिनि बिफाया मालायनि जि सुग्रामोन मालायनि जि सुयै बिनि आखाइया जामलांजोब्बाय मालायनि जि सुयै फैसा खामायनानै बे फिसालाखौ फोरोंदों नाथाय फिसालानो बे मालाबाबो खोन्थायाखै आं नोंनो मालायनि सि सुनानै रां खामायनानै नोंखौ फोरोंदों होननानै मालाबाबो बे खोन्थायाखै बे दोनखोमादों बे सानदोंल' आं जेखि जाया मानो whatever बेयो जेखि जाया मानो आं फिसाखौ फोरोंगोन बेयो उनथिं मालाबाबो बे नायखेबफिनाखै बे सिगांथिं नायदों दुखु मोननायजों बुंबाय आफानो आंनो मानो सिगाङाव खोन्थायाखिसै बिफाया बुंबाय बे खोथाखौ जुदि नोंनो खोन्थानाय नों दिनै बे अबस्थासिम सफैयामोन जानो हागौ बेबायदि बन्डिं थायो बिमा बिफानि गेजेराव बेबायदि बन्डिं थायो फिसाफोरनि आरो बिमा बिफानि गेजेराव बिमा बिफाया ओरैबायदि फिसाफोरनि लागै सेक्रिफाइस खालामो जों फिसा जानायखाय जों बुजिनो गोनां जों जोहोलाव सिख्ला जानायखाय जों बुजिनो गोनां आंनि थाइसे रां खामायनायाव आंनो थाइसे
जि रां नांगौआव जि रां बिनो नाङा 10 थाखा जि जोम गानहोदों मा अबस्थाजों नोंथांनि फरायनायनि फिस